जोङो दंफैयो मा होनो बेखौ डिमाहासाव जायगायाव दंफैयो डिमाहासावनि जायगाफ्रा ओरैबायदि समायना नायदो सिरुफाले डिमाहासाव आरोना कुनु जिबनाव आं फैफेराखैमोन बे जाहैबाय डिमाहासाव आरो जोङो थांगासिनो दङ मा होनोमोनलाय शिलं उमरांसु होननाय जायगायाव थांगासिनो दङ दा बेनि भिउसफोरखौ जोङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन फारि फारि नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना स्किप खालामनो नाङा जोङो दिन्थिलांगोन फारि फारि बिथाङाबो आंजों लोगोसे दङ बिथाङाबो चेनेल दङ दे बिथांनिखौबो साबसक्राइब खालामना हो अके जों थांगासिनो दङ माने जायगाया माने ट्राइबेल जायगाथ' एखेबारे जोंनि बिटिआरनि बायदि मोनो आरो जायगाखौ माने खुनु बेवहाय माने स्टेन्डार्ड गैया आरोना सिम्पोलै बिसोरनि लाइफ स्टाइलफ्राबो बिराद सिम्पोलै सोलियो आरो जोबोद बरिया जायगाफ्रा नायबाय थाथाव फैना माबायदि मोनो मोजां